তিনি और जगह जॉइन फैमिली वो पार्टी नहीं और जॉइन और इबानी बीजेपी पार्टी नंते आं बीजेपी खायका 2014 नि सिमे ताबो जराते 26 बोसोरंखा आइबन से एमएलए आना सामनांजालिया बकेन्द आनि सलाय सारि साथाय बीजेपी ओ आगे प्रथम समो ए ग्राक बद ओमफ्राय कान्सि मलसम जों प्रथम आगे ताबोनि एमएलए ग्लाना चा आनि सलाय सारायसे किन्तु ताबो आं बना बारे सारका निनि आथ्राब्ला पिलावा जे सामु तामोनि ब्र हनो सरगरा जग फायका हाय जोंनो बुद्रुब्लै ननो बुद्रखा गासै थेलाखौ मारनाय सगरिया मारनाय तामोन गना खालायाबा आबैना ताव मासावो सिनि जारा थेलाखौ ए सगरियानि बरंराव आं से बांमासाय आं से फिल खायराव प्रथम एमएलए बा असमय अंकसि ए 1cc जाके ए जाके बासाव अरो आं से प्रथम बांमो बर अरो बा आं से बुझे आंनि खरां खानायसि जे थेलाखौ जे सगरिया ब्र फायो काबा तो गोबां फायका ताबा आं आसा फायो नाव बनता नासि सिरि एमएलए हाय ब्र गितम साका मिटिंग जे प्रेम दयालनि मण्डल ए बोर्ड कमिटिनि प्रेसिडेन्ट नगो सरगराजे फायका थेलाखौ ए आथ्राब्ला बुको थेलाखौ केलाला ताम फाया ए थेलाखौ सगरिया ताम फाया आंआबो मानो होनो सिनि जन सान्द्रन आनो नगो सिनाव फायफैया ताबो फायफैसिनि ब्र नगि ता दंसिनि ब्र हाय पाइजा कोन कौसि किन्तु बारे ताबो आनो ए एमएलए ओइ खबरै जं फायदि आं ताइ फायलिया आं तामानि यावलै आं राजनीति खालामनि प्राय बेजरांखल संबाय खायखा ए असमयाव उजादि रुसमति चाय जन एमएलए मोनो आजरासिमि आं आंचलिक मान खाय फायो अरो बागान बेजरांखल रेखानो जुत नंबाय खाना अरो टिआरपि खायै आबुनि परिसे आं जे आंनि जातिनि बागै आं बर' माननायखौ नायथ'खा ओइ सिबिआराव अयथासार खायै आं खाखा नावमानखा सलिया बिजेपि फायसि आं बिजेपिआव हाबो ओंखा ताबो बिजेपि नायनाय मालाय अ मा जोंनि बागै खिस खालायलिया थेलाखौबा खिस खालायलिया सगरे बाय खालायलिया आं दिनै ननेरा तिप्रा मथा राजानो हामजागै बा जोंनि बाबुसा ए एरिसिमावना हामजागै आं नन जत्तना हामजागै जि जातिनो उदार खायनाय जोंनि राजानो खायनाय आंनि बोसोर ताबो 500 बोसोर ओंखार नायसिरि 500 बोसोर आंनि जीवन ताबो आं जाय बोसोर हायबनो आं ताबो फनसि जातिनि बागै उदार खायनाय आं तंसा जे अ पर्दारानो आं ताबो सिखारि खारनाय सिकिन कथर बिबां फुरिं खारनाय अमायक्लाय हिन्दी अमायक्लायनि जोंनि बाबुसा बुद्धि नावै जतनो आं रों आं थांनो जे आंनि जीवन सुधराते आंनि गाव निने मो नारायणखौ हामबाय